बिटिआर सोरखारा बर'नि गिबिसिनै दिहुनजानाय आलायारन आरो हाग्रामायाव जिनाहारि सावथुनखौ गोबां बोसोर गोमानानै थानायखौ बिटिआर सोरखारनि नाजानायनि गेजेरजों लाबोफिननो हानायखौ बर'नि गेजेराव बयजोंबो फेस्ला महरै सिनायजानाय मुंदांखा फैलाजे बरगयारी बिथाङा गोजोननाय फोरमायदों। मख'जाथावदि आलायारन आरो हाग्रामायाव जिनाहारि सावथुनखौ मोगथां मुलुगाव नुनो मोननाय जासिगोनखौ मोनथिनानै बर' हारिनि गासैबो रायजो राजाफ्रा गोजोननाय फोरमायदों आरो बिटिआर सोरखारखौ बरायनायखौबो नुनो मोननाय जादों। दानिया फैदो फैलाजे बरगयारी बिथाङा मा फोरमायदों जोंनि खौरांगिरिनि गेजेरजों। गिबियावनो गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरनाय जाबाय। ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनदों जे 1986 मायथाइयाव दिहुनजानाय बर'नि गिबिसिन फिसार फिल्म आलायारन, बे आलायारनखौ मुम्बाइनिफ्राय बड'लेण्डआव बावैसोनो लाबोफिनसिगोन। जाय सावथुना बेस्ट रिजनेल फिल्म एवार्डबो मोननो हादोंमोन। थारैनो बियो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथावना बाथ्रा। बिथां जोंदाव बड'सा सार, बिथाङा जोंनि बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननिबो सासे बोसोनगिरि। जों बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि जानानैनो बिथांजों सिगां समाव जोङो रायज्लायनाय जादोंमोन बे आलायारन सावथुनखौ लानानै। बे आलायारन सावथुनखौ जोङो जोंनि गेजेराव रायजो राजाफोरनो दिन्थिफिननांगौनि बे खोथाखौ बुंनाय जादोंमोन। अब्ला बिथाङा मोनसे खोथाखौ जोंनो बुंदोंमोन, बे सावथुना दाबो मुम्बाइआव थानोबो हागौ, खिन्थु बेखौ लाबोफिननांगौब्ला दिनै गोबां रांनि गोनांथि जागोन, जायनि दारै बे आंजों जानो हाया, बे खोथाखौ बुंनाय जादों बिथाङा। दे सरकारा निस्सय सापर्ट होयोब्ला बेखौ लाबोफिननो हानाय जागोन होननानै बिथाङा गोबां सिगाङावनो जोंनि सिगाङाव बुंनाय जादोंमोन। दा दिनै बिटिआर सरकारा एबा बिटिआरनि मानगोनां CM बिथां प्रमद बर' सारा मोनसे थांखि लानाय जादों जे जेसेबांखिनि बर'फोरनि सावथुन दङ, आलायारनखौ लानानै दिनैसिम जेसेबांखिनि बर' सावथुन सोरजिजाबाय, जिउनि सिमाङानो होन, बेबायदिनो दायनायानो होन, बेबायदिनो गोबां जिखिनि सावथुनफोर दङ, बे सावथुनफोरखौ नागिरफिननानै दोनथुमनायनि बेबस्था खालामनांगौ। जेसेबांखिनि मेथाइ सोरजिजाबाय बर'फोरनि गेजेराव, बेफोर गासैखौबो जोङो बुथुमनानै दोनथुमनांगौ, बे खोथाखौ सिन्था खालामनाय जादों। आरो बे खोथाखौ सिन्था खालामनानैनो बिथाङा मोनसे आफाद दानानै होनाय जादों, जायखौ बर' सावथुन आरो मेथाइ बुथुमगिरि आफाद, बेबायदि मोनसे आफाद दानानै होनाय जादों। बे आफादनि चेयारमेना जाहैबाय जोंनि बर' हारिमुनिनो सासे गागि हारिमु सिबियारि बिथांमोन गोनां रहेन्द्रनाथ ब्रह्म सार, आरो कनभेनरा जाहैबाय मनेस्वर दैमारि आदा, एबसुनि बारग' बोसोनगिरि, आरो माखासे मेम्बार्सफोर दङ। बेबायदिनो गसाइ दैमारि आरो आंबो दङ, डक्टर मिहिर बसुमतारी, आब' दांखोलोदो, बेबायदिनो सुक्रत नार्जारि, गोमोथाव बसुमतारी, बिथांमोनाबो बे आफादाव दङ। दा बे आफादनि गेजेरजोंनो जोङो जेसेबांखिनि बर' सावथुनफोर दङ बेखौ बुथुमफिननो नाजानाय जादों। आरो गिबियै बे आलायारन आरो हाग्रामायाव जिनाहारि बे सावथुनखौनो लानानै फैग्रोनांगौनि थाखाय बिटिआरनि मानगोनां चिफ बिथाङा बिथोन होनाय बायदियै दाखालि जोंनि आफादनिफ्राय मुम्बाइआव थांनाय जादों। थांनानै बिथांमोना दिनै जोंखौ मिथिहोदों जे बे आलायारन सावथुनखौ एडलेब्स फिल्म्स प्राइभेट लिमिटेड बे मुम्बाइआव बेखौ मोनफिननो हाबाय होननानै बुंनाय जादों। गासै 11,30,000 रां होनानै बेखौ दिहुनफिननाय जाबाय होननानै जोंनिसिम मिथिहोनाय जादों। आरो बिनि उनावहाय दा नैबे सावथुनखौ दानि जि गोदान टेक्न'लजिनि गेजेरजों आपडेट खालामफिननानै बड'लेण्डआव लाबोफिननायनि बाथ्राखौ बिथांमोना बुंदों। बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा। मानोना नैबे आलायारना दानि गोबां मानसिफोरनि थाखाय मोनसे सोदोबल' जानानै दङ, आलायारन, खिन्थु बेखौ रावबो गोबाङानो नुवाखै। दा बिथांमोना बे आलायारनखौ नायनो होननानै गोबां हांखुर जानानै दङमोन। बे सिमाङा दिनै निस्सय जाफुंसिगोन
आरो जोंबो बै समाव जोंबो उन्दै उन्दैसोमोन एसे एसे गोसोआव दङ जोङो नायनायखौ दा जोंबो खोब नायफिननो थाखाय गोसोआव दङ दा दिनै बे थांखिया जोंनिया जाफुंबाय बिनि थाखाय आङो बिटिआर सरकारनिसिम साबायखर बावगोन लाबोफिनसिगोन नुसिगोन बिनि थाखायल' आङो साबायखर बावनो नागिराखै मानोना आलायारन बे सावथुना जाहैबाय जोंनि बर'नि मोनसे सम्पति जोंनि मोनसे दौलत दा बेखौ जोङो दिनै बड'लेण्डआव लाबोफिननो हानाया जोंनि थाखाय खोब गोग्गानायनि बाथ्रा आरो बेनि उनावहाय बेबायदिनो जेसेबांखिनि सावथुनफोर दङ जोंनि गेजेराव बेखौ जोङो दोनथुमनांगोन आरो दोनथुमनायनि बेबस्थाखौ लानो थांनायनि थाखाय आङो साबायखर बावगोन दा बेबायदिनो जोङो आसा खालामदों जोंनि हारिमु जौगाहोनांगौनि थाखाय मोनफ्रोमबो बिथिङाव बेबायदिनो जोङो जोंनि सरकारनिफ्राय हेफाजाब मोनगोन बेखौ जों आसा खालामदों आरो बे आसाखौ लानानैनो जोङो बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसननिफ्राय सिगांनि सरकारावबो जोङो माखासे मेम'रेन्डाम होनाय जादों आरो दानि गोदान सरकारावबो जोङो मेम'रेन्डाम होनानै दोननाय जादों आरो बे हिसाबैनो दाखालि सप्तासे सिगां बिटिआरनि मानगोनां CM बिथां प्रमद बर' सारआ लेंहरनानै रायलायनाय जादों रायलायनायाव बिथाङा मिनि सिनेमा हलनि खोथाखौ बुंदों बे मिनि सिनेमा हलखौ फैगौ 2022 इं मायथाइनि मार्च एप्रिल मे दाननि गेजेरावहाय जिखिनि हायो बेखौ लुफुंग्रोनायनि सिन्थाखौ खालामनाय जाबाय होननानै बिथाङा जोंनिसिम फोरमायनाय जादों दा बिनि थाखायबो साबायखर बावहरबाय निस्सय बेबायदि जायोब्ला जोंबो जोंनि बर' सावथुनखौ गोजौ फारसे जोङो लांनो हागोन आरो जोंनि हारिमुखौ जोङो बुहुमनि गेजेरावहाय मिथिहोनो हागोन होननानै जोङो आसा खालामगोन